साफागुरिनि रायजो राजाफ्रा बुंदोङो बिथाङा जोंनि साफागुरि रायजो ओनसोलनि सासे रिजेक्ट मानसि, जोंजों गनायजायै मानसि होननानै दिनै जोंनि थानेस्वर बसुमतारीखौ दिनै रिजेक्ट मानसि होननानै जोङो सिम फोरमायहरो साफागुरि मानसिफोरा। आरो बिथांनो दि जोंनि मानास समस्थिया दि भट होगोन बे गनायजाथाव। आरो दिनै मानास समस्थिया गोदान हिसाबै जोङो दिनै जोंनि लकेलनि जोंनि ओनसोलनि सासे बिजाथिखौ जोङो दिनै मानास समस्थियाव जों दिनै मोनदों। नाथाय बिपिएफनि बिजाथिया दिनै बेसेबांबा गोजानाव, बेसेबां गोजाननि बिथाङा थांनाय 10 बोसोर साफागुरि समस्थिनि बिथाङा MLA मोन। बे साफागुरिनि MLA जानाय समाव बिथाङा मोजां मावनायमोनब्ला साफागुरि समस्थियाव दिनै मानास समस्थियाव मानो फैनो गोनां जाखो? निस्सय दिनै साफागुरिनि रायजो राजाफ्रा बुंदोङो बिथाङा जोंनि साफागुरि रायजो ओनसोलनि सासे रिजेक्ट मानसि, जोंजों गनायजायै मानसि होननानै दिनै जोंनि थानेस्वर बसुमतारीखौ दिनै रिजेक्ट मानसि होननानै जोङो सिम फोरमायहरो साफागुरि मानसिफोरा। आरो बिथांनो दि जोंनि मानास समस्थिया दि भट होगोन बे गनायजाथाव। दिनै सालबारि जिल्ला UPPL लाइमोन गांखङा दिनै मानास समस्थिनि सिङाव जोङो दिनै बेहाय मोनसे फोसावदिं मेल लादोङो। आरो बे फोसावदिं मेला जोंहा दिनै मोजाङै मोजां जाफुंना थांबाय। आरो बेखौ जोंहा दिनै जोंनि सालबारिनि स्टार्टिं कमिटिनिफ्राय जागायनानै जे बे हाबाफारिखौ जोंनि MP Jayanta Basumatary बेखेवनानै होदोंमोन। आरो बे बेखेवना होनायजों जोंनि नैबे जि रायजोनियाव जिखिनि फोस्रावहैनाय बा बुंहैनाय बेखिनिया जोंना मोजाङै मोजां जाफुंना थांबाय। जोङो सालबारि स्टार्टिं अफिसनिफ्राय लानानै बर' बाजार, जाला आरो हावलि आरो गबथना बेखिनि एरियायाव जोङो बे फोसावदिं मेलखौ लानाय जादोंमोन। थांखिया जोंनिया बेनो, मानास समस्थिया जोंनिया गोदान समस्थि। बे गोदान समस्थियाव जोङो सासे गोख्रों सासे बयजोंबो सिनायजानाय मिथिजानाय जों बिजाथिखौ जों देरहानायखौ लुबैनानै UPPL हान्जानि जोंनि बिजाथि जोंसां ब्रह्म बा फैला जे बरगयारि बिथांनि थाखाय जोङो नैबे हाबाफारिखौ लानाय जादों। सावगारिया माबोरै जिहेथु देरहासारगोन? जोंथ' दिनैनि समाव रोखा मानास समस्थियाव बयबो रायजो राजाया UPPL हान्जाखौनो बयबो गनायसिनो बा गोजोमना लासिनदों। आरो जोङो बेनिफ्राय मोनफ्रोमबो मिथिङाव जोङो रायजो राजाफोरनि मदद हेफाजाब होनायखौ जोङो नुनानै निस्सय जोङो मानास समस्थियाव देरहागोनखौ दिनैनि समाव जों रोखा मोनो। बेसेबांसो भट मोनगोन माने जों अन्यान्य जाथि जनगस्थिफोरनिफ्राय लानानै गासै जोङो 80,000निफ्राय 1 लाखनि गेजेराव जोङो दिनैनि समाव भट मोननानै दङ। जुजिनाया जोंनिया दिनैनि समाव जों जुजिनो हानाय रावबो जाथ'वाखै, माने BPFआबो दिनै जोंनि एसे जानगाराव दं आरोखि। दा जोङो आसा खालामो जायफोरा दिनै UPPL हान्जाखौ मोजां मोननानै दङ बिथांमोना जोंनि थाखाय जथेस्थ' खामानि मावनानै होबाय दं आरोखि। नाथाय BPFआ नोंथांमोनखौ मोनसेबो सिटआवनो देरहाया होनना बुंदों। बे BPFनि नाटक, बे BPFनि डायलग जागोन। नाथाय दिनै BPFआ मानो थाखाय दिनै सिरि सिरि जादों, मानि थाखाय दिनै UPPLखौ गिदों, निस्सय नोंथांमोनाबो दिनै मिडिया हिसाबै नोंथांमोना दिनै मिथिगौ बा सिंनि जिखिनि दिनैनि फिल्डआव जिखिनि खामानि मावदों UPPLआ मा लेभेल जे खामानि मावदों बेखौ दिनै नोंथांमोनाबो मिथिगौ। आरो थांनाय 5 बोसोर खुंथायाव प्रमद बर' सार बिथांनि खुंथायाव BTR हालामाव जिबायदि गोजोन गायसंथायबाय, बे गोजोनखौ दिनै जोंनि रायजो राजाफ्रा दिनै लुबैफिनदों। बे 6 दाननि गेजेराव BPF सरकार फैनायनि उनाव मा जादों मा जायाखै दिनै निस्सय नोंथांमोनाबोथ' दिनै मिथिदों। जोंनि BTR हालामाव बे 6 मासनि गेजेराव गोजोन थासारिखौ बिथांमोना दिनै गैया खालामदों। बिथांमोना दिनै गोबां गाज्रि गाज्रि थासारिजों दिनै जोंनि एरियाखौ जोंनि ओनसोलखौ मोजां थासारिजों दिनै बिथांमोना दैदेनलाङाखै। नोंथांमोना नुनो मोनदों क'क्राझाराव मा जायामोन, क'क्राझाराव दाङाबाजिया मा जायामोन, क'क्राझाराव सरकार फैनाय लोगो मा बम बेरामोन, दिनै जाथि जनगस्थिफोरनाव दिनै गोजान गोजान माबोरै जादोंमोन निस्सय नोंथांमोनाबो बेखौ दिनै मिथियो। आरो दिनै मानास समस्थिया गोदान हिसाबै जोङो दिनै जोंनि लकेलनि जोंनि ओनसोलनि सासे बिजाथिखौ जोङो दिनै मानास समस्थियाव जों दिनै मोनदों। नाथाय BPFनि बिजाथिया दिनै बेसेबांबा गोजानाव, बेसेबां गोजाननि बिथाङा थांनाय 10 बोसोर साफागुरि समस्थिनि बिथाङा MLA मोन। बे साफागुरिनि MLA जानाय समाव बिथाङा मोजां मावनायमोनब्ला साफागुरि समस्थियाव दिनै मानास समस्थियाव मानो फैनो गोनां जाखो? निस्सय दिनै साफागुरिनि रायजो राजाफ्रा बुंदोङो बिथाङा जोंनि साफागुरि रायजो ओनसोलनि सासे रिजेक्ट मानसि, जोंजों गनायजायै मानसि होननानै दिनै जोंनि थानेस्वर बसुमतारीखौ दिनै रिजेक्ट मानसि होननानै जोङो सिम फोरमायहरो साफागुरि मानसिफोरा। आरो बिथांनो दि जोंनि मानास समस्थिया दि भट होगोन बे गनायजाथाव नङा। माने अब्ला नोंथांमोना देरहानाया रोखा? दिनैनि समावथ' जोङो 100% देरहायो आरो जोंनो जुजिनो हानाय दिनै रावबो गैया। नोंथांमोना लाइमोन हिसाबै लाइमोनफोरनि थाखाय माबायदि हाबा मावलांगोन? बेनोथ' गुबै खोथाया। दा लाइमोनफोरखौ थगायनानै लाइमोनफोरनो BPFआ सरकाराव फैनाय लोगो लोगो लाइमोनफोरनो साख्रि होगोन, न'खर न'खर साख्रि होगोन, साफ्रोमबो लाइमोनफोरनो 2 लाख 2 लाख होगोन होननानै बिथांमोना थगायनानै पावाराव फैबाय। नाथाय सरकाराव फैनायनि उनावहाय बिपिएफनि जिखिनि नेता फालि नेताफोरा दिनै गावसोरनि न'खरनि सोद्रोमाफोरनो गावसोरनो न'खरसेयाव 10 जन साबा खरै 2 लाख 2 लाखखौ दिनै लादों। आरो जों खोनानो मोन्दों बे 2 लाखनिफ्रायनो सोरनिबाबा 1 लाख, सोरनिबा 50 हाजार, सोरनिबाबा 1.5 लाख थाखाखौ लाना फैफिनदों होननानै जों दिनै मिथियो। आरो बेनि गुबै जानावै जोंहा साथाम साब्रैसो दं दे बिपिएफनि बुंथिंलाबायग्राफोर, बे बिथांमोनानो बेबायदि फैसाखौ दिनै कालेकसन खालामबाय थादों होननानै जों मिथियो।